खुलुमबाय बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ इउपिपिएल दोलोनि सासे गागि दैदेनगिरिया रुंसारि जाबाय। इउपिपिएल दोलोनि गागि दैदेनगिरि आरो एनटिपिसिनि बारग' साख्रियावला रमेश नार्जारिया रुंसारि जाबाय। दिनै हरनि 1:45 समाव बे बुहुमखौ बिथाङा अरायनि थाखाय नागारलाङो। बिथांनि रुंसारि जानायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मागुरमारि सेसापानि गामिनि थागिबि रमेश नार्जारि बिथाङा थांनाय माखासे दान सिगांनिफ्रायनो किडनिनि बेरामजों नाख्रेबजानानै गोबां फाहामथाय लाबाय थादोंमोन। नाथाय थांनाय हराव रुंसारि जायो। रुंसारि जानाय समाव बिथाङा 67 बोसोर बैसो जाबायमोन। सनितपुरनि सारिदुवाराव बिटिआर फेहेरनायनि मैखोम बेरेखा खालामदों रायजोआरि बेरेखा जथुमा। सा 5,000निबो बांसिन रायजोफोरा बाहागो लादों बे बेरेखा जथुमाव। सनितपुर सारिदुवारनि गरमुरायाव बिटिआर फेहेरनायनि बेरेखा खालामदों बर' सुरक्षा समितिनि बानजायनायाव सारिदुवार मुजानि रायजोफोरनि हेफाजाबाव खुंफुङो बे मैखोम रायजोआरि बेरेखा जथुमाखौ। मख'नो गोनांदि थांनाय 22 जानुवारि खालि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिटिआरनि सिमा फेहेरनाय समाव सारिदुवार मौजानि गंनै बर' गामि बिटिआरआव थिसनजानायनि खारिथि मिथिनायाव मुंख'नाय गामि ओनसोलनि रोजा रोजा बर' नङै रायजो राजाफोरा बे थांखिनि बेरेखा खालामो। फारसेथिं गं 84 हाग्रा गामि नंखाय खारिथिजों थिसननो नाजानायनि अजद लाबोदों बेरेखा रायजोफोरा। आसामनि गवालपारा जिल्लायाव सासे फोरोंगिरिनि सुबुं समाजखौ लाजि फोनांनाय आरो मुगैथाव हाबा। सासे फोरोंगिरिया गावनिनो 10 थाखोनि फरायसुलिखौ जिनाहारि खालामदों। बे जाथाया जादों गवालपारा जिल्लानि मरनै पुलिस थानानि सिङाव थानाय लालाबारियाव। जिनाहारि खालामग्रा फोरोंगिरिखौ लालाबारि बारिपारानि 50 बोसोर बैसोनि पुर्ण रय होनना सिनायथिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला फोरोंगिरिया गावनि गामिनिनो फरायसुलिनि न'आव रावबो गैयैनि खाबु लानानै न'आव थांनानै जिनाहारि खालामो। बे जाथाया सोराङाव फैयो जेब्ला फरायसुलिया गावनि बिब'नो फोरमायो। बे जाथायनि उनाव फोरोंगिरिनि हेंथायै मरनै पुलिस थानायाव नखरा एफआइआर थिसनो। बिनि उनाव मरनै पुलिसआ खारखोमाना थानाय लांसुनिया फोरोंगिरिखौ हमो। क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि बसन्त ब्रह्म बिथाङा थांनाय मोनानि 7:30 समाव रुंसारि जायो। थांनाय 11 सान सिगांनिफ्रायनो बसन्त ब्रह्म बिथांखौ क'क्राझार सहरनि बिखायाव थानाय MRM देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जादोंमोन। थांनाय मोनाबिलि समाव गेदेमा बिथाङा MRM देहा फाहामसालियाव 70 बोसोर बैसोआव जोबथाहांबोयो। आसामनि ट्राइबेल ख्रिस्टियानफोरखौ ST थाखोनिफ्राय बोख्लायनो नागिरनायनि हेंथायै आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि गाहाय नेहाथारि गर्जन मोसाहारि बिथाङा खौरांगिरि मेल खुंफुंदों। गमामायैनो बियो ट्राइबेलनि मोनसे बिराद गेदेर अलखद होनना गर्जन मोसाहारिया बुंनाय बादिब्ला बावैसो बिथांनि ट्राइबेल नङै लोगोफोरा बिथांनो बुंदों बर'आनो बर'खौ होगासिनो दं, बर'फोरानो बर'खौ नासयगासिनो दङ। बियो मोनसे मिनिजाथाव आरो लासिसिं होनना। दिनैनि ट्राइबेलफोरा गुबुन धोरोम जेरै ख्रिस्टियान लानानै जुदि ट्राइबेलनि माखासे नीति रितिखौ फालन खालामाब्ला गोलाव सम 100 बोसोरनि उनाव लासै लासै STनि मोनथायखौ खोमानो हागौ। ख्रिस्टियानखौ दिनै माइनरिटि होननानै STनिफ्राय डिलिस्ट खालामोब्ला बेनि सिगांनो सतसंगिफोरा, ब्रह्मफोरा, कृष्ण गुरुफोरा STनि लिस्टनिफ्राय सिगां डिलिस्ट जाग्रोनांगोन। मानोना जोंखौ डिलिस्ट खालामोब्ला जोंबो जिरायनानै थाया होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।